ए नै नायदो नै मबाइलावहाय बरिया अनेक नायबाय मानसिफोर हगारनायनि नै बेबायदि बुस्थुखौ नुवाखैमोन देखायाखैमोन दाखा दाखि नाङा नै अन्थाइखौ लाबाय आं बुरजा लाथारबाय अन्थाइखौ दा न'आव साजायनानै दोननोसै बिनि थै नांनायखौ लाबाय जों साजायनानै दोननोसै आदैयाबो लादों दा लादों बेबो लाबाय हेलौ लोगोफोर जोङो नै सिखोनाझार थांनो नागिरदों ओमफ्राय दा सानसुफोराव जोङो दा साहा लोंनो नागिरदों दसेनो फैयै फैबाय नै आंना लोगोफ्रा जों साहा लोंग्रोनोसै दासो सफैखादों फैबाय ओमफ्राय फैनानै सानसुफोर मोनफैबाय आरो सिखोनाझार मानसिफ्रा खालि इउटुबावल' माबा होबाय थानायखौ नुबाय थायो बिनिखायनो जोंबो दिनै थांनानै नायथारसै आरोखि बे सिखोनाझारनि अन्थाइखौ माबायदि थैनांदों बेखौ थ' लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो जों साहा लोंना लाग्रोनोसै हेलौ गाइस जोङो दा फैनानै जोङो दा सिखोनाझार बे हाग्रा हाबनायाव जोङो मोनफैबाय नै ओरै फैथारनानै जोङो हाबजेनबाय नै जों दा थांसिगोन जोंना गारिया बेनो नै सासे लोगोनिया स्कुटिजों ओमफ्राय मोनसे बाइक बिदिनो फैसाबबाय गिदिर गारि गुरिबो गैया ओमफ्राय नोरै मन्दिर दं बे मन्दिर सेरजोंनो हाबनांगौ आरो थ' लोगोफोर आं देखायलांबाय थानोसै जोङो सिगाङावहाय खोनायोमोन बिदिनो लेखाफ्राव गोदो जों उन्दैयाव मास्टारफ्रा खोन्थायोमोन आरो सिखोनाझार दैमालु जोहोलावनि मानिबा जोहोलावफोरनि बिरगोस्रिफोरनि मानिबा गाम्बारि सिख्लामोननि खिथायोमोन ओमफ्राय दा जों खोनादोंल'मोन आरो बिदिनो सल'बाथाफोर बायदि आरोना ओमफ्राय दा जोङो बेखौनो जों फ्रायैनो जोङो दिनै फार्स्ट टाइम नायनो थांगासिनो दङ लोगोफोर थ' नोंसोरबो मालाबा फैनानै नायफै हाग्राया हले बिराद हाग्रा गुदुद्राय बिराद हाग्रा नै बेयाव साइन बर्ड दङ ओमफ्राय नोरैहाय नै हस्टेल बायदि माबा दङ गेस्ट हाउस नामा गेस्ट हाउस ओमफ्राय नोरैहाय नै मन्दिर दं बाथौ मन्दिर ना मा मन्दिर जायखिजाया ओरै मन्दिर दङ नै थ' लोगोफोर मालाबा फैनानै ओरै फैदो ओरैहाय नै ओरै थांनांगौ आरो नैबे गेस्ट हाउस नैबे सेरजों थांनांगौ ओरै थांबाय थाबानो मोनलांगोन आरो थ' लोगोफोर नोंसोर नायलांबाय थादो माथो बेखौलाय गोबाव खालामबाय थानाय नङा होमबा ना थ' होमबा जों थांबाय थानोसै नायलांबाय थादो लोगोफोर थ' लोगोफोर जों फ्रायैनो बे जायगायाव सफैमारबाय नै ओरै बाथौ मन्दिर माबा खाथियाव बाथौ बायदिसिना दंलाबायो नै ओरै फैबाय नै बिराद समायना जायगाया ओमफ्राय बिराद गिदिर हाग्रा दं हाग्राबारिनो दसे उनावसिम देखायगासिनो दं बै नुहुरदोंना हनै ओरैबो हाग्रा गोजा ओरैबो हाग्रा सोरगिदिं हाग्रा जोङो सहैबाय थ' जोङो नायलांबाय थानोसै माबायदि दैयावबो हाबनानै नायथारखानोसै थ' लोगोफोर जोङो नै फार्स्ट टाइम जोनोमाव खनसेल' ने लोगोफोर जोनोमाव सिगाङाव जोनोम जाजेननानै जोङो खोनादोंमोन ओमफ्राय खोनानानै फ्रायैनो जोङो दिनै नुफैमारबाय नै सिखोना जोहोलाव बियो नायदो लोगोफोर मबाइलाबो दाम खमनि ना बारा नुलायलाङा मोजां नुवा होमब्लाबो आं खिन्थाबाय नोंसोरनो नै खाम्फाबो दङ सिखोना जोहोलाव लिरनाय नै मोजाङै नायनो हागोन लोगोफोर थ' जोङो बेरायनो फैदों बेयाव जोङो दा ओमफ्राय बे दैयाव नायनोसै आरो माबायदि नंगौना नंमारा मानसिफ्रासो फैयै नायफैबाय थायोमोन आं दिनै माने जों साथाम लोगो लानानै फैदों नायलांथारसै दैयाव माबायदि दैयाथ' बिराद मोजांलै जियानि सिखोना जोहोलावा एसे माबाखौनि र' थ' जोङो फाइनालि सिखोनाझारनि माबायाव फैमारबाय
अरे वाव नोंमारगौ कारेक्ट राइट अ माय गड नुदोंना लोगोफोर नुदोंना नुदों अन्थाइनि गोजा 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 आरोना नोंमारगौना नै गासिबो अन्थाइयानो गोजा गोजा मार नै दैयाथ' बिराद समायना दै गोजोनो नै अन्थाइ गासिबो गोजा गोजा नै दे जोंना नै आदैया हाबजेनबाय नायनो नायथारमारसिगोन आंबो जुथा खुनानै हाबखाथारनोसै बे दैयाव औ बिलाय नै औ जोंनि आदैया लाबोबाय नै नै इलाय मोजां नायनानै ला नै गोजा गोजा अन्थाइनो आरोना एसे गोजा गोजा मुथा मुथा दानजाबाय बादामालि खानायनि नालाय बांद्राय नुवाखसै औ बांद्राय नुवासै दस्राफ्राथ' बिराद बुरिया बुरियालै नोंमारगौ फ्रायनो नोंमारगौ नै नै गासिबो थाइसेसो लाना थांनांसिगोन नामा ने औ सिखोना जोहोलावनि माने थैजों नांजानाय अन्थाइ बेखौ जोङो थाइसे थाइसे लांनो नागिरदों थाइसे लांनानै न'आव दोनहैसै फुजाबो होयो खोमा नै फैसा थाखाफोरबो दंलाबायो माथो देखायनो हानाय नङा नामाब्रा जेबो जानाय नङालै ए नै नायदो नै मबाइलावहाय बरिया अनेक नायबाय मानसिफोर हगारनायनि नै बेबायदि बुस्थुखौ नुवाखैमोन देखायाखैमोन दाखा दाखि नांनाय जमा नांनाय नै बेफोरखौ आं नुदोंमोन ओमफ्राय नै जि सिदावनानैहाय ओरैनो मोनफा मोननै थफा थफनै नांनाय मडेलनिखौ नुवाखैमोन आरोखि दिनै नुफैबाय मोजां जाबाय बिराद मोजां जाबाय जोङो बे सिखोना जोहोलाव दानथार जानाय जायगा आरो बिनि दै हावखांनानै आखाइजों दै लोंदोंमोन बे जायगायाव जोङो सफैबाय नै दैयाबो बेनो बिराद समायना दैया हेल' लोगोफोर जोङो नै बेसेबांबा गोथौ हाग्राबारि गेजेराव दङ माने बे जायगानो जाहैबाय sikwnajwhwlaokoi बाव माने बियो दावहा नांनानै दानथार फैजादोंमोन बे जायगायावहाय ओमफ्राय जोङो दा नैबे जायगायाव दङ दा जोङो साथाम लोगोफोर दं ओइ नायहरनो हागौ हनै जोङो दा बे जायगायाव दंफैयो साथामजों फैदों जोङो दा भिडिअ बायदिसिनाफ्राव नुयोमोन मानसिफ्रा लोगोफ्रा खोन्थायोमोन भिडिअनि गेजेरजों दा जोंबो फ्रायैनो फैनानै नायफैमारबाय जोंनि बे जायगायावहाय दा नोंमारगौ जोंबो जोंनि मेगनजों नुबाय थ' नोंसोरबो नायफैनो हागोन बे जायगायाव फैनानै माने दहायबो जों खिथाखाबाय आङो दहाय बाथौ मन्दिर बे बाथौ मन्दिरजों फैनानै सिदा हाबबोबाय थाबानो मोनफैगोन आरो बेनो लास्टखा बिराद मोजां आरोना जायगाफ्रा बिराद हाग्रा गेजेरनो बिराद मोजाङै नोंथांमोना नायनो हागोन बे सिखोना जोहोलाव थुंग्रिफ्रा अरिजिनेल ना सनाजों दाजानाय नुलायथारदों नै लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ सिखोना जोहोलावखौ ओमफ्राय बिराद हाग्रा आरोना जेरैबो हाग्रा सोरगिदिं हाग्रा बारि गेजेरथार दिनैसिमबो बेफोरबायदि जोहोलावफ्रा थानायमोनब्ला जोंनि बर' हारिया बेसेबां जौगागौमोन बाइसआवसो बानायनाय जादों ने बे खाम्फाखौहाय 2022आव बानायनाय जादों नै सिखोना जोहोलावनि बे खाम्फाखौहाय बियो खाम्फा लोगोफोर नायनो हागोन खाम्फा बियो खाम्फा नोंथांमोना नुबाय गोदो गोदायनि थुंग्रि दाहाल हेल' लोगोफोर आरो जोङो बिनि थुंग्रिखौ बबेयाव दं नागिरनो थांगासिनो दङ बिराद नायनो गोसो जादों माबायदि थुंग्रिमोन बिनि थुंग्रिया
जोङो दा थाबायलांगासिनो दङ नै बबेथिं दङ समब्लाबो जोङो लोगो मोनहैयाब्लाबो जोङो नायहैथारसै ससे ओरै गायनानै दोनदों बे थुंग्रिखौबा नायथारगोन आरो नायथारनो लुबैथारदोंमोन आरो दा थाबायगासिनो दङ जों नै दैनो अन्थाइआथ' गासिबो गोजा गोजा दा बुस्थुआसो बबेयाव दं बबेयाव मोनगोन बबेथिं दं बेबा बेखौनो नायदोंमोन जों नायफैथारबाय थुंग्रिबो दं होनदों दंनायाथ' थुंग्रियाबो थानांगौथ' दा बबे जायगायाव दङ बेसो ओरैसो रासिन माने जाथाया बैयावनो जादोंदां एसे सिगाङाव माने जोङो जि गोजान फैब्लाबो जोङो थुंग्रिखौ लोगो मोनफैयासै ओमफ्राय थैयाबा थै रेजेटनायाबा हले अन्थाइआ गासिबो इसिबांनो नामायो इसिबांनो गोजा आरो जों बिराद गोजान नामायबोबाय बेसे गोजानसिम दं होननानै बेसेबां गोजान दैया एसेबांसिम दं जानो हागौ ओमफ्राय जोङो दा फैगासिनो दङ नामायगासिनो दङ जोङो ओमफ्राय अन्थाइआ गोजा गोजा आरो खालि गोजाल' नुयो नै एकदम गोजा गोजा अन्थाइआनो अन्थाइखौ खालि गोजाल' नुयो ओमफ्राय जोङो थुंग्रि नागिरबाय थादोंमोन बबेयाव दं होननानै गैया लोगो मोनासै सोरबाफोर लोगो मोनदोंबा खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टफ्राव मालाबाफोर सोरबा नायसनबायदोंब्ला लोगो मोनफैदोंब्ला थुंग्रिखौ जों हले नागिरदोंमोन नै गैया लोगो मोनफैयासै थुंग्रियाथ' थाथारनांगौमोन बबेयाव दं बबे जायगायाव दं बबे साइडआव जों गैया नुवासै लोगो मोनफैयासै लोगोफोर थ' नोंसोरो खोन्थाहरदो नोंसोरनो लोगो मोनबायदोंबा सोरबाफोर फैनानै थुंग्रिफोरखौ लोगो मोनदोंब्ला खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव नै जायगाया जों बिसिम फैबाय बबेसिम थांबावनांगौ बबेसिम माबानांगौ फैनायाथ' जों बिराद गोजान फैखाबाय होनब्लाबो लोगो मोनफैयासै जोङो ओमफ्राय सोरबाफोर नुदोंब्ला कमेन्टआव खिन्थाहरदो थांबावनांगौमोन मागौमोन होननानै थ' लोगोफोर भिडिअ'आ बेखिनियानोसै थेंक इउ स' माच एभ्रिवान नै अन्थाइखौ लाबाय आं बुरजा लाथारबाय अन्थाइखौ दा न'आव साजायनानै दोनहैनोसै बिनि थै नांनायखौ लाबाय जों साजायनानै दोनहैनोसै आदैयाबो लादों दा लादों बेबो लाबाय थ' लोगोफोर भिडिअ'आ बेखिनिनोमोन दा नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो हागौ दहायनिफ्रायनो देखायबोबाय दा जोङो दा थांफिननो लाहार फाहार जाबाय खिनियानोसै लोगोफोर नोंसोरबो मालाबा फैनानै बेरायफैदो आरो नायफैदो नोंसोरो मिथिखाबाय जानो हागौ नै नुहुरदोंना गोजौआव ओइ नै मोदानबाय मबाइलाबो मोजां नुवाना आंना ओमफ्राय ओरैबो नै मथा मथि जेरैबो हाग्रा गोजाखा जेरैथिंबो नै लामायाथ' बिराद मोजां बिदिनो डाइरेक्ट थ्रुखा इथा जाबनायनि नै बेनो जोंना सिखोना जोहोलावा लोगोफोर फैदो आरो बेरायफैदो मालाबानि समाव ओमफ्राय बांद्राय हारसिं हालाबो फैजानाय नङा माने गिथावथाव नालाय जायगाफ्रा बिरादनो माबा हाग्राबारि गेजेर जेरैथिंजायबो थ' आं ससे देखायलांनो दैया एसे गाहायाव जायो आरो बिराद मोजां अन्थाइखौ लाबाय जों नै अन्थाइखौ एसे गोजौ गाखोनांगौ बिराद समायना आरोना साफानो जायगाफ्रानो फुजा होफैयो बाथौ मन्दिरनि जेरैबो बाथौ दंजोबो नै बाथौ दंजोबो जेरैबो जोंना लोगोआ फट' खेबगासिनो जायगायाथ' बिराद समायना बेयाव न' गंसे दोननायमोनब्ला बेसेबां मोजां नुगौमोन ने बेयाव उन्दुग्लांग्रा माग्रा जिरायग्रा गार्देन सिस्टेम ओरै बिबारफोर गोसा थाजोबनांगौमोन